फैयो भारत भुटान बर्डारावहाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे मोनसे ओरैबो दै माने मोनसे जालुबारि होननाय गामि बेवहायनि माखासे गोबां सुबुंफ्रा ओरैबायदि मेगनाव मोदै जानानै दङ आरोना दा नोंथांमोना आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों बे SDRF बिथांमोननि जे रैखाथि होनाय दायो चिप मोनसे लाबोबावबाय आरोना माने माबायदि मोनखो नाव गाखोना मोजां मोनदों मालदांफारा आरोना नै दायो नै फैबाय आरोना नै जोबोद खस्थ' नै ओरैबायदि लाबोबाय आरोना नै नावखौहाय जावनाय जासिगोन आरोना नै बिथांमोना नै ओरैबायदि लाबोबाय आरोना नै बेबायदि आरोना नै बिराद मोजां बारबोनो हाबाय आरोना नै नायदो नै लोगोफोर ओरैबायदि बारबोबाय नै लाबोनो हाबाय आरोना खुनुरुखुम इसोरनि अननायजों मोजाङै मोजां जेबो जायाखिसै नै बेबायदि आरोना नै लाबोजेनबाय आरोना नै हाजेनबाय ओमफ्राय नानि बेबायदि नावखौ गाखोफेरनो मोनबायमोन नामा ओमफ्राय माबायदि मोनदों दै गेजेराव मोजां मोनदों ना मोजां मोनदों आरोना बेयो थिप मोनसे लाबोजेननाय जाबाय ओमफ्राय दा नै आबै बुरैमोनबो गाखोगोदो नोंथां ओइ आबै बेबायदि नावआव गाखोनो मोननानै माबायदि मोनो बे दै गेजेराव आरामसो मोनदों आस्सा सिगाङावथ' गाखोजेननायाव गिनाय मोनदोंमोनदां गासिनो दङ नै दायो लाबो आरोना नै चिप मोनसे लाबोबावबाय नै चिप मोनसेबाव आरोना दायो चिप मोनसे लाबोबावबाय आरोना नै माने माबायदि मोनखो नाव गाखोना मोजां मोनदों मालदांफारा दायो चिप मोननै लाबोखांबाय ओमफ्राय दा माखासेखौ लाबोले होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरोना नै दायो नै बेवहाय बेबायदिनो रोगानानै लाबोजोब्बाय दायो नै बेबायदि नै बिथांमोनखौ लाबोनाय जादों आरोना नावखौहाय दैयाव लांसिगोन दा बै आलदांथिंजाय लानानै थांनाय जासिगोन आरोना नै लोगोफोर नै नायदो बिराद गोबां मानसि दैनांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे नै लानजायबो दङ बिथांनिया बिरग्रा दैयावहाय नायदो नै बिराद गोबां आरोना ओमफ्राय बायसान्सआव बेखौहाय बोरैबा जाजानो गिनानै ट्रेक्टराव खाबथानानै दोनग्रोखाबाय आरो ओइ नैबे ट्रेक्टरावहाय ओमफ्राय दा लोगोसे बेखौहाय दायो ओरै फोजावलांनाय जासिगोन आरोना